मा मेला मोनथिया गासिमोन मेला जेबो गैया बोथोर गैयिनि मेलासो नै गासिमोन जेबो गैया बोथोर गैयिनि मेला गासिमोन नै बोथोर गैयिनि मेला गासिमोन बोथोर गैयिनि रोनाव लाबोलायबाय गोदाव सोराव जिउलै जेबो गैया नै हिसाब गैया लागाय सम्पति जोबनो बोथोर गैयि मेला मा मेला होननाव मिथिया सेरफांगुरियाव जादों गासिबो सेरफांगुरि रामफल होनो रामफलाव होसिफैबाय नै जासिनो हाजोब नै दंजोबो उन्दैफोरनि गेलेग्रा जोबनै उन्दैफोरनि गासिबो उन्दैफोरनि गेलेग्रा जोबनै सम्पतिसो उन्दैफोरनि गेलेग्रा जोब जेबो गैया मा जानांगौ बिदिजोंलाय गैया नै उन्दैफोर गेलेग्रा जोब सना रुफा लांनो हाजोबमोन गासिमोन सम्पति जोबनै जों बायदि हिनजाव गैयालै नै माबा लाब थाबजोब मेन्टेल फाग्ला जागोनलै बे बार खोलो खोलो लागाय बेरायबाय था फै गैया नै দেখে আসুন না আমার বধূমার কি হয়েছে মন্দির নাইগিনি মন্দির নাইগিনি মন্দির मन्दिर मन्दिर बे मन्दिराव फुजा होफैखांबायला आं गासिमोन आइ बिमा खालिनि मन्दिर नै देन्जार बे मन्दिराव फुजा होफैखांबाय आं बेफोरसो गेमा नै गासिबो बेफोरसो गाखोनांगौलै बेयावनो गाखोसिजोबनांगौ जेबो गैया नै गाखोसिजोबनांगौ लागाय नै गासिबो दुद्रुबोबाय उन्दैफोर गेलेग्रा जोब उन्दैफोर गेलेग्रा जोब नै मेन्टेल गाखोनोसै नामा बाबु दुद्रुबो लागाय लागाय नै गासिबो लागाय बेफोरसो टिकेट दाखोनान 50 थाखा मात्र ছোট रां उठानाय আমি দেখে আসবো আমার বধূমার কি হয়েছে আসুন দংলা যেবো नै বধূমা তোমার কি হয়েছে বধূমা